नायबा ब सुपारस्टार देखाय जोंखा देखाया ब दिल दिया तो जान दे देंगा नहीं आ मंच सागर सामके सामुसा सब हिन खरंग पा हमदी हाँ ब निजिने बरक बाय फांदी कक बरक बाय फिर सब दी बुइने बुसाबा बरनरा कसम कथार बायसवा कास्ता आर सेर सब साइ ब हाइले सोंनि आपले नांखांके निनि बस्ता के सामसिं तलां तुबुइ दंगो बस्ता सुखा सों आ बस्ता थुबुइ नकल अरो नों जे अरो दा तावना एनआरसी नि सिरि खंमानि बांलादेशी गु बेक हाँ चिनी शासन हो आरो सिरि खंमानि नोंखाय बुइनखाय बस्ता तुमरिखा नोंखाय वाइचनो कुट थुमुइनाय इंग्रेज बुरि रक हाइके तंतेखा बुम खुना मुसुंगली आमति रंग न बनि बागै तावके हर आगे हर तेरेंगा पो और आबुनि परे का हर सुशासन पो तावके घर बीजेपी कयता नगो थांनाय नों बनि बागै आइ रक तांजावादि बाय पाताल ननो जों कयजौ जागान तंदि बुबाग्रा बाय चेलेंज जाख्लायदि नों बुबाग्रा थाइसाफा हानजासिदि जे बुबाग्रा तै नों तरो नों साव आनि तिसि बुबाग्रा तरो बियां तै बर प्रमाण तं नों बबाय बाक्सादा परि ना बबाय बाक्सादा जन्म हं ना निसे कुसुदा ब अबुति रकथा खूब साजाय बनि बागै न जों अनुरोध खायनाय बुबाग्रा न फातार हास्तेनि बरक जुदि बुबाग्रा हिन तंखाय नों सान अफ द सयल नों हानि अ बंशनि बरंग नों बायके बुबाग्रा हिया सु बुंमां खुइ दं तां बुंखाय दं तामनि गुटाला कय कोटी रां रगोन नों एडिसिव कय कोटी रां रनि नोंसनो गुटालानि कक्सा एकटा गुटालाइया पाइ जों तिप्रासानि बागै सामुं ताङै दं एडिसि अ 1.5 बोसोर थिनांगो तेब तांनाय